जारिमिन अडिअ प्रडाक्शनखौ जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था देरहागिरि बीरेन्द्र कुमार ब्रह्मनि आखाइजों बेखेवबाय। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमेन्टसापरिनि मानिकपुर सारियालियाव BKWCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीनि जारिमिन अडिअ प्रडाक्शनखौ जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था देरहागिरि बीरेन्द्र कुमार ब्रह्मनि आखाइजों बेखेवनानै होयो। जारिमिन अडिअ प्रडाक्शननि बिगोमा अदेबानि BKWCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीया हारिमु आरो थुनलाइखौ जौगाहोनो थांखियैनो बे अडिअ स्टुडिअखौ बेखेवनाय जादों होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुङो। जारिमिन अडिअ प्रडाक्शन बेखौ जोङो गोबां समनिफ्रायनो सानबाय थादोंमोनब्लाबो जोंनि ओनसोलावहाय हारिमुनि फारसे जोंनि जाखांबोनाय आरो थाखानाय माखासे देंखोगिरिफोर भावथिना जायफ्रानाखि हाबा मावदों हारिमु मुलुगावहाय बिथांमोनखौ जोङो फकासिं लाबोनायाथ' बेबो थाबाय थांखिया आरो जोंनि थांखिया जे बर'नि राव हारिमु थुनलाइखौ जेराव गेवलांसार होनांगौ जोंनि हारिमुखौ गोजौआव लांनो थाखाय जोङो मोनसे थांखि जोङो रायज्लायबोबाय थादोंमोन आरो बे रायज्लायनायनि फिथाइ महरै दिनैहाय जोङो जारिमिन अडिअ प्रडाक्शनखौ जों दिनै बेखेवनो हाफैबाय। बे जोंनि थाखाय दिनै गोजोनथाव बाथ्रा आरो दिनैहाय मोनसे दुलाराय भारतनिनो मोनसे गोसोखांजाथाव सानखाबो दिनै जोंनिनो भारतनि आगुनि फार्स्ट भाइस प्रेसिडेन्ट डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि दिनैहाय जोनोम सान दा बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जोङो दिनैहाय सानजारि नोगोर सिमेन्ट जोंनि बे मानिकपुरावहाय जारिमिन अडिअ प्रडाक्शन बेखेवनायनि हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेखेवगिरि हिसाबै जोंनिनो मानगोनां नीलेश्वर ब्रह्म जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि आरो सानजाना लकेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि सिबिनां बीरेन्द्र कुमार ब्रह्म बिनि दारैहाय जोङो जोंनि जारिमिन अडिअ प्रडाक्शन बेखौ जोङो बेखेवनायनि हाबाफारि लानाय जादों बेखेवखांबाय। दा बे बेखेवनाय हाबाफारिखौ जोङो जाफुंहोनो हानाय बे जाहोननि थाखाय जोङो गोजोननाय फोरमायो आरोखि। दैयाव सुलांदो